आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आं मोनसे क्लियारिफिकेशन भिडिअ लानानै फैदों। दाख्लैबावै आं नोंथांमोननो मोनसे आपडेट होदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मुख्यमंत्री महिला उद्धमिता अभियान स्किम जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जयन ग्रुप दं। नोंथाङा नैबे मुख्यमंत्री महिला उद्धमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नोंथाङा रांखौ माला मोनगोन बेनि नोंथांमोननो आं दाख्लैबावै मोनसे आपडेट होदोंमोन। राङा माब्ला हाबगोन आसामनि सीएमआ रोखायै बुंदों दाख्लैबावै इलेक्शननि केम्पेइनाव 1 फेब्रुवारि गावनि जोनोम दिनखालि नोंथांमोननो जाय बिथांमोना मुख्यमंत्री महिला उद्धमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों नोंथांमोननो नैबे गावनि जोनोम दिनखालि 1 फेब्रुवारि जानाय लोगोनो 2025 आव नोंथांमोननो 10,000 रां बे 10,000 रांखौ सोनायनि 100% बेयाव रांखौ सोनायनि बिथाङा बाथ्रा बुंदों। सदस्यসকলৰ বেংক একাউণ্টত ফেব্ৰুৱাৰী মাহত আমি 10,000 টকাটো জমা কৰি দিম। কিন্তু এটা কণ্ডিশ্যন আছে, আমি এই গোটেই আঁচনিটো 1 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে আৰম্ভ কৰিম। মোৰো জন্ম হৈছিল 1 ফেব্ৰুৱাৰী, ঠিক আছে। আৰু আমি বিহালীতে আৰম্ভ কৰিম, কিন্তু বিহালী ৰাইজে মোক সিদিনাখন চেল পিঠা খুৱাব লাগিব। হ'ব, কাৰ্বি পিঠা খুৱাব লাগিব, অসমীয়া পিঠা খুৱাব লাগিব। কোনে কোনে 10,000 টকাটোৰ কাৰণে ৰখি আছে হাত উঠাওকচোন। বাপৰে, ইমান চবে এপ্লিকেশ্যন কৰি দিছে। আচ্ছা, চবে পাই যাব, ঠিক আছে। আজিবাৰ বিজু হাজৰিকাক নুসুধিব, এইটো তালাৰ চাবি মোৰ লগতহে আছে, তেওঁৰ লগত নাই, ঠিক আছে। এইটো আপোনালোক আৰু মোৰ মাজত চিক্ৰেট। 100% আপোনালোকে 1 ফেব্ৰুৱাৰীত বিহালীৰ আই মাতৃসকলৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকা পুটুককৈ সোমাই যাব। दानिया नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ नोंथांमोना मोननो हागोन फेब्रुवारि मान्थआवनो नोंथांमोना मोननो हासिगोन आसामनि लाख लाख आइजोफोरा महिला उद्धमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ। गोबां मानसिफोरानो बुंहरदों कमेन्टआव राङा हाबनाय नङा, थगायबाय दं। नोंगौ गोबां दिन जालांबाय नैबे मुख्यमंत्री महिला उद्धमिता अभियान स्किमनि गोबां सम जालांबाय, राङा दासिमबो हाबाखै। नाथाय आसामनि सीएमआ बुंदों फाइनाल डेट होनाय बायदि जादों। मानो होनोब्ला इलेक्शननि केम्पेइनाव बिथाङा बुंदों रां सोनायखौ सोगोन बुंबाय थादोंमोन, नाथाय फाइनाल डेट होआखैमोन। नाथाय बिथाङा डेटबो होदों, बे खालिनो नैबे 1 फेब्रुवारि 2025 जाहैगोन। नोंथांमोना नैबे 1 फेब्रुवारि 2025 खौ नेबानो जाबाय। बिथाङा नैबेयाव गावनि बे खालि जोनोम दिनबो बुंदों, बे जोनोम दिन खालि होनायनि बाथ्रा बुंदों। दानिया नोंथाङा रांखौ मोननो मोननैसो गोनांथार खामानिखौ मावनानै लानांगोन। आं बेखौबो नोंथांमोननो दाख्लै आपडेट होखाबाय। नोंथांमोना रांखौ मोनगोन, जिंगा सिनाङा। मानो होनोब्ला बेयाव गोबां लाख लाख आइजोफोरा एप्लाइ खालामनानै दोनदों। आसाम गभर्नमेन्टआ बे स्किमनि जोहै नोंथांमोननो 10,000 खौ होथारनांगोन। मानो होनोब्ला थगायब्लाथाय गोबां प्रब्लेम जानो हागौ आसाम गभर्नमेन्टआ। मानो होनोब्ला गोबां आइजोफोरानो गोबां दुखु मोननानै थागोन नैबे स्किमनि रांखौ होआबाथाय। नोंथांमोना टेनसन लानाङा। मानो होनोब्ला आसामनि सीएमआ बुंदों 100% बिथाङा बुंदों, आरो नोंथांमोननो भिडिअनि क्लिपखौबो होगोन, 100% 1 फेब्रुवारियाव सोगोन बुंदों। नोंथांमोना नेबानो जाबाय नैबे 1 फेब्रुवारिखौ। दानिया नोंथाङा नैबेयाव मोननैसो गोनांथार खामानि मावनानै लानांगोन। आं बेखौबो आपडेट होखांबायमोन। नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों DBDखौ कानेक्ट खालामनानै लानांगोन, बेंकआव थांनानै बानायनांगोन। आरो बबाफोर नोंथाङा लन लानानै दोनदोंब्ला बेयाव नोंथांनि लनखौ नोंथाङा टाइमाव टाइम सुख'नो हायाखै, लना डिफल्टार जानानै दंब्ला थाबैनो नोंथाङा बेखौ क्लियार खालामबानो जाबाय। नोंथांनि क्रेडिट स्करखौ नोंथाङा मोजां खालामनानै लाबानो जाबाय। गोबां मानसिफोरानो दाख्लै कमेन्टआव बुंहरदों राङा हाबनाय नङा होननानै। नोंथांमोना जेबो जिंगा सिनाङा, राङा हाबगोन। नोंथाङा जास्ट नोंथांनि बे रां हाबनायनि नोंथाङा प्रसेसखौ थाबैनो मावनानै लाबानो जाबाय। राङा हाबनाय नंला होननानै नोंथाङा ओरैनो थायोब्लाथाय जेब्ला गभर्नमेन्टआ रांखौ सोगोन अब्ला नोंथाङा आन्दायनो नांगोन।
दानिया जोङो बेयाव मोनसे आपडेट नायबावगोन नोंथाङा रांखौ मोननो नोंथांनि अनलाइन डाटाखौ नोंथाङा बोरै चेक खालामनो जों बेखौ नायगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि डाटायाव नोंथांनि गासैबो डाटाया क्लियार थानांगोन नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायनांगोन मबाइल फनावनो बेखौ चेक खालामनो हायो आं दानिया नोंथांमोननो बे स्टेपखौ देखायनि रां मोननो थाखाय नोंथांनि सेल्फ हेल्पनि ग्रुपआव नोंथांनि नाम नोंथांनि गासैबो डिटेल्स एड्रेसफोरा गासैबो क्लियार थानांगोन बेंक एकाउन्टफोरा क्लियार थानांगोन दानिया जोङो बेखौ नायनि दानिया नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि मुख्यमंत्री महिला उद्धमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथाङा मोननो थाखाय नोंथाङा गाबा गावनि नैबे पर्टेलनि जोहै नोंथाङा गाबा गावनि नामखौ चेक खालामना नायनाया गोनांथार मानो होनोब्ला नोंथांनि नामा नैबे लाइभलिहुड्स ट्रेकिं नैबे सिस्टेमाव नोंथांनि नामा फैथारनांगोन अब्लासो नोंथांमोना रांखौ मोनहैनो हागोन जुदि नोंथांनि नामा नैबे पर्टेलाव जुदि नोंथांनि नामा एड गैया अब्ला नोंथाङा रांखौ मोननो हानाय नङा नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा नैबे आसाम livelihoods.in बेखौ सार्च खालामनानै होनांगोन लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव नोंथाङा मोनसे अप्शन नुनो मोनदों फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयाराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव इयारखौ सिलेक्ट बानायनांगोन 2000 नैबेयाव 23-24खौ बेयाव क्लिक खालामबानो जाबाय दानिया बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै नैबेयाव गाहायाव डिस्ट्रिक्टखौ नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनानै नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय दानिया नैबेयाव ब्लकखौ नुनो मोनगोन नोंथाङा डिस्ट्रिक्टनि ब्लकखौ बेयाव नोंथाङा गाबा गावनि डिस्ट्रिक्टनि ब्लकखौ क्लिक खालामबानो जाबाय नोंथांनि ब्लकआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि दानिया नैबेयाव ग्राम पन्सायतआ जोंनिया PCDC नोंथाङा गाबा गावनि PCDCआव बेबायदि नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय आङो बेयाव मोनसे क्लिक खालामबाय दानिया नोंथांनि बेयाव भिलेज नोंथांनि गामिखौ बेयाव नोंथाङा नागिरनानै नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथाङा गामियाव खैखान सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम दं बेयाव थागोन नोंथाङा गाबा गावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे सार्चआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय नैबेयाव सार्च नोंथाङा अपसन नुनो मोनदों दानिया बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया बेयाव नोंथांनि डाटाखौ नोंथाङा नुनो मोनगोन दानिया नोंथाङा नैबे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव गाबा गावनि मेम्बारनि नामखौ नोंथाङा बेयाव नायनानै लानो हासिगोन नोंथांनि नामा नैबे लिस्टआव थानाया गोनांथार नोंथाङा रां मोननो थाखाय नोंथाङा बेबायदि प्रसेसआव नागिरना लाबानो जाबाय गोबां मानसिफोरानो कनफिउज जादोंमोन राङा हाबमारगोन ना हाबमारा राङा हाबगोन मानो होनोब्ला आसामनि CMआ रोखायै बुंखादों गावनि जोनोम दिनखालि 1 फेब्रुवारि 2025आव रांखौ सोनायनि बाथ्रा बुंदों नोंथांमोना नेबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ